हुयिंसां खुम्फु गेलेनो मोजां मोनग्राफोरनिसिम गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव हुयिंसां खुम्फु एस'सिएशना थांनाय 2023 मायथाइनि 28 मे अक्ट' खालारखालि दाफुंनानै लायो। जुदि सोरबाफोर हुयिंसां खुम्फु गेलेनो गोसो दङब्ला नोंथांमोना हुयिंसां चिरां अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै सोलोंनो हागोन। मानोना बे चेनेलनि गेजेरजों गासै आदब खायदाफोरखौ नायनानै सोलोंनो हागोन। लोगोसेयैनो नोंथांमोना बिथांमोनजों थोंजोङै फोनांजाब खालामनो थाखाय नैबे जानबुं नम्बराव 6026758113 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि मुङा दैमु बसुमतारी। आङो दायोसो गोदानै दाफुंनानै लाजानाय चिरां डिस्ट्रिक्ट हुयिंसां खुम्फु एस'सिएशननि एडभाइजार। दा बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो सानदों। बे खौराङानो जाहैबाय जोङो थांनाय मे दाननि 7 थारिखआव जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि हुयिंसां एस'सिएशनखौ दानानै लाबाय। दा बे चिरां हुयिंसां एस'सिएशन दानानै लानायाव जोङो आफादगिरि हिसाबै मोननो हादों सार मदन कुमार नार्जारी बिथांमोननि सिनायथिखौ होनो थिनबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा नेहाथारि सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों सार अनिरुद्र दास बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनाय जाबाय। दा रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो बे खोथाखौ फोसावनो सानदों कि जोङो चिरां हुयिंसां एस'सिएशना सेल्फ डिफेन्सनि खामानिखौ लानानै जोङो इउनिट हिसाबै जेरावबो जोङो फोरोंनो आखायाव लादों आरो थांखिबो लाखाबाय। दा जोङो बिनि इम्परटेन्स बिनि गोनांथिखौ जोङो बयबो रायजो राजाफ्रा बुजिनांगोन। दानि जुगाव जोंनि गथ'फ्रा गोजानाव फरायहैयो, बबेबा हस्टेलाव थायो, बायदि रोखोमनि जेंना जायो आरो बांसिनैनो हिन्जावसा गथ'फोर। दा बिथांमोना बे सेल्फ डिफेन्सखौ रोङोबा माखासे खामानियाव माबे गावखौनो गाव माबे रैखाथि बानायनानै लानो हागोन बेखौ सोलोंथाइ लानानै। दा बिनि थाखायनो जोङो गोरलैसिनै बे बुस्थुखौ जोङो बे आर्टखौ जोङो बयनिसिमबो सौहैहोनो थाखाय जोङो माबे इउटुब चेनेलबो जोङो माबे बानायनाय जादों। बा इउटुब चेनेला हुयिंसां चिरां अफिसियेल। नोंथांमोना बावहाय बेसिक टेकनिकफोरखौ भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन आरो बेखौ सोलोंनो हागोन। आरो सम सम जोङो सम लानानै जोङो रुटिन हिसाबै जोङो सर्ट मुभिसबो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दैथायहरनाय जागोन। दा जोंनि मिजिंथिनाया बेनो रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि मिजिंथिनाया बेनो कि मोनसे एस'सिएशन जानानै जिहेतु जोंहाबो दावगालांनांगौ। दा बे दावगालांनायाव जोङो माखासे फाइनान्सियेल जाहाथे जोङो मदद मोननो हायो इउटुब चेनेलनि गेजेरजों। दा ओंखायनो आंनि आर'ज गाबनाया बेनो नोंथांमोना जोंनि बे हुयिंसां चिरां अफिसियेलखौ साबसक्राइब खालामनानै आरो लाइक खालामनानै जाहाथे बे चिरां डिस्ट्रिक्टनि हुयिंसां एस'सिएशनखौ गोजौआव लांहोगोन आं आसा खालामनानै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरबाय।